फुङाव बुरिया नानिनि खिथाबफोरखौ सुफैगासिनो सुनो रोंगोना रोङाखै होनना फिसाजोजों आंजों नायस'फैदों। दानिया बुरिया बानो नागिरबाय फिसाजोखौ। गोदान नालाय रोंबाङाखै। आंहाबो गैया बाहोनायल'खौनो रोंबाङा। दे लासैनो गोरों जागोन बेफोराव। अबावथ' हाबा जाखोन्दा बादिलाय रोंखाना फैनो नङा होमबा रायजोफोर? दिनै आलासि फैनो नागिरदों बेखायनो लांफैबाय आं बिथांनाव हाग्रानि दाउ बायना। नै आलासिफ्रा जारलासो जागोन केमेरा खेबफैनायखौनो बाददावबायदों। खुगाखौ नायना मिथिखादों खोमा आबैया मा होननाय। नै फैग्रा फैग्रि आबैया बिमायं फिसाखौ बामबाय। नाङा नाङा होनब्लाबो ब्रा ब्रा थुसोना होयो 100 रां। नोंनो ला बाबानो होनाङा दे होनना बुंलायथारदोंमोन। आमखेया दा मम'सो जाहैनोसैलाय। दहाय बाजारनिफ्राय लाबोनाय स्प्राइटखौ लोंनो आखायाव लायो। दानाबा आबैना खुगा लावजं जाबाय। मिथिखाबायदां मानो जादों। माने स्प्राइटखौ दहाय फ्रिज गोनां दखानाव बायनो बावनानै फ्रिज गैयि दखानावसो बायना लाबोफ्लांदों। बेखायनो खर'खौ थिखांनो हायासै। दानाबा मोसाबाय आबैया बेंगा बय। नै जाखां लोंखां आबैया जोंखौ दसे बुजायबाय। लोंब्लाबो जाब्लाबो मालाय बायदि नङा। नाथाय आखाइनिफ्राय खाबानो खारा। दानिया फाला आबैखौ दोनहैनायनि। गरायखौ खुलुमस्रोनानै गाखोबाय। लामा लामा आबैया मेथाइ खनना खोनासंहोलांगासिनो। फोथायाबा खोनासंदो। आबैखौ गोलैसि गोलैसि मोननानै लामा ससेनिफ्राय सासे फंबायखौ उनाव थिखोनानै लाबोफायो आं। ओमफ्रायसो गोसोखौ दाद मोनो। आबैनि न'आव सफैबाय। टाटा बाय बाय होनानै जों न' फारसे फैफिनबाय।